มีออนเนลให้มันจะเสือนไอศครีมบิทอนजाबाय बिथान जाबायคนที่ร้อนมันมานักเนี่ยมันलोंलायदो दे सालों फैखादोंमोन ओमफ्राय सोरबायदियानो गौराङावहाय फैनानै जरा जरा लाबोयो मिथिबाय थ' हेल' रायजोफोर गुड इभिनिं स' दिनै लोगोफोरजों मोनसे जायगायावहाय प्लान खालामदों फिसासा बेरायहैनो थाखाय आरोना है मारै जाखो ब्लार फुलाला नुदों स' जों गौरां पार्कआवहाय बेरायनो थांगोन आरोना दिनै एसे टाइम स्पेन्ड खालामलायनोसै बेलासिनि माथो खालामबाय थानो नङा होमबा रुमफ्रावलाय ओमफ्राय स' आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय था आरो लेट्स गो जों दा ओंखारबोबाय आरो नैबेयो माबा मगजिलेमनि मोनदों नैबे ओमफ्राय नै ini सान्दुंजों जा मोजां नुदोंना ओरैथिं साबसिन बावैसो ओरैथिं जा ल' खालामबाय जा भिडिअ बेटारि चार्ज बोनो जायो थांगासिनो आं दा थाबायगासिनो आखायानो गुसुं सुंथार नालाय नै आंना आखायावसो गारिफोर जालाय जा मोजां नुदों बादिनोदां होनलाय नुमाखैदां आंखौ नुदोंब्रा बे मारै थुनांगौ दे थुखानानै थांब्रा भिडिअ बानायदों बिथाङाबो नै सासे फेसबुक पेजआव हगारगोन आरोना बे आंबो फेसबुक पेजनिसो बानायखादों दिनै भिडिअखौ होमबा जों थांलाबाय थानोसै गौरां पार्कआव टिकेटखौ नों दानना होनांगोन मिथिबाय फैसा गैया मा फैसा गैया बेलाय दानना होआबा गवा नोङो आंनावथ' फैसा गैखाया खायथिबो आंथ' ओरैनोसो फैलाबायखादों भिडिअआनो मिलायनो रोङा गोलाव गुसुं खान्दा जालाजोब्बाय आंना मिलायनांगौ जोंजोंबो लामा जोबब्रा खेख्रि खाख्रानो नै लेट फाइनलै नों लेट फाइन होनांसिगोन जोंनिबा लेट फाइन रा नों फुरा जों दा ओंखारबाय आरोना माने बैयावबो भिडिअ नोरैबो भिडिअसो जाजोबखायो नै थैखागोन मबाइल दामि लानानै दुगाथारलै मालाय दाम गोसानि फन लाबायना मालाय 30,000नि लाबाय 30,000नि लाबाय दुगाथार दामि लानानै खालि भिडिअ खालि भिडिअ जिउआव गैयाबो गैया गैथारखाया सयथिबो आयो ना हन्दानि जिबनखा टाइम दावरा आं साहा फुनानै दोनफिनो साहा लोंनांगौमोन रा मुरिजों गंनै फन लानो हायो नामा रा औ थांगासिनो गाइसमोन गौरां पार्कआव फैनायाव दानो फैथ'ना होसो हरजागोन नामासि गिलायलाङो होसोजानो जों होसोजानो गियोना गौराङावहाय फैनानै जरा जरा लाबोयो मिथिबाय बिसोरबायदि गोरलैफ्रानो बिसोरनो जोब फुरा बन्द खालामजोबो जायगाखौनो सुवारफ्रा थांलायबाय जेव हरैथिंजाय लानानै फैखायो नालाय गोरलै गोरलामफ्रासो गिदिरफ्राथ' लाबोखाले उन्दैफ्रासो लाबोनायसै खामानि गैया भिडिअ बानायदोंलै आं जारला दामोनसै गाज्रि दामोनसै माबामोननाव गौराङाव फैदों नै आरो फैनोबा फै आदा सोंदों रायदाव आं साथामजों माने गोगोम जरा जराल'सो नुखायो ओमफ्राय हनै बैयाव दंमोनसोलाय बिसोरखौ बुंनानै लाब गैयालै नङा
बार फैखायोरा बेयावलाय सामफ्रामबो बिदियावनो दा बाजाराव ना हरलाय आं दानाथ' आंनाव फैसा गैया बिगुर नार ओइ बिसोर लिंबोदों मिथिबाय आं लिंबोआखैमोन ओमफ्राय दा होफिनाबा मोना गवालै नों बाल स्किन दानो बादों होमबालाय आं हाबला आं थांफिनसै बांद्राय खिट्टा दागोनलै खिट्टा दा बांग्रि मावनानै बायखो नामाखै बिलाय बांग्रि मावनानै बायदोंदां आरो गय जादोंदां फैसा गैयालै नै 100 थाखाल' दंखायो ओमफ्राय है दा देखाय ओंखार ब्लगारफ्रा गांथाम हरलाय आदा साथाम जाबा मोनसे खेबना आइयै फैसा गबायलै नै फट' खेबनो र' देलाय नों मबाइलखौ लाबोनो र' गालि मानसि 10 थाखा दं न खामफ्लाय फैनानै फैदो र'लै मोनग्रोमोना साला उरायलाबायनाय साला उरायलाबायनाय आयौ फैग्रोमोना स्क्रिप्टना लादोरा आंना आइफननि बायदि जासिब्रा नै माबानो केमेरानि नै भिडिअ जालायसै केमेरासो ओमफ्राय बियो दा माबे फट' खेबनो आं लागोन ना नायदो गासिनो खौरां फारगा माबायदि फेसबुकआव हगारनो थाखाय ओरैनो हरदो उदारनि आंथ' नाङा नैबे देवनाव गाबोन जोंना फैसा गैयालै गलाम खालामजोबगोन रा नोंसोर आंखौ फाग्ला मासथे गलाम खालामजोबनायसै नोंसोरो बिबार बारिया बैजोंसो बेजोंथ' है सिख्लाफोर दंलै जरा थांलै आं बिथिं लाजिलां जेराव मेराव लिंखायो फाग्लाया मालाय बैथिं सिख्लाफोर दं आरोना ओइथिं एसे जरा ओमफ्राय बैथिंसो थांनो होनबावो बैलाय बिबार बागानाव फै थाङालै ओइ बैथिंजाय उफाय गैयाना जोंहा गाव गावनो खेबना लादो नांगौ फट'आ खेबना लायाबा उफाय गैया जालायबाय आइसक्रिमा बायदिलै जानो लुबैदों जेरावबो मुफा होनो बे मानसिया मारै मेला सेस जागासिनो बेवहाय बयफ्रेन्डखौ मानो लाबोफायाखै नों बयफ्रेन्डखौ मानो लाबोफायाखै मालायनि जराखौ नायनो फैनो मोजां मोनो आरो नोंसोरो नोंनि बयफ्रेन्डआ आंनि बडि बिसिना नै बिसोरनो मालायखौ नायनो फैलाबायो नै होगोन आं नोंखौ रागा जोंबा बहायबा हारसिं जिरायनाय नुबानो जिरायहैदेरखानांगौ रा जाम्बाफोर नङाथो ओइ फ्रेम भिडिअ थैद फैसा गैयालै बाल आंनाव 20 थाखा दं 100 थाखा दं आयौ मा ओइ जायालै दा जागोन नांगौबा माबाफोर बै नै जोबथा मोसौ भिडिअ खालामबोलायबाय बयफ्रेन्ड गैयामोन आरोना ओमफ्राय जों सिखावैहाय माबाबाय खेफ्लाबोबाय नै न'आव खेबैनायमोन हो खोनायाखै न'आव खेबैनायमोन आं सैमाखौ सैमा आं खाफालबो खेबालै मोजाङाबो मोजां लकेसन जायोमोन केमेरा खेबनो बै नैबाव गोजौआवनो दे होमबालाय खनसेया सन्द'आव जा मोजां खेबनो हादोंमोन जागोन जागासिनो दा बेलासियाव आंथ' खेबा जै खाबाथाय खिथाहैगोन आं बै गेटआव गोजौनिफ्राय गाहायनिफ्राय बिबार बागाना इस्टाब्लिखौ नुवाखै बेलेगखौ सानना होगासिनो बिबार बागाना बेलेगखौ सानना जाबाय माखौबासो होनगोन दे थाबायदो दे आंखौ नुबावदों नामा आंखौ नुबावदों लाबाय औ लाबाय फैदो गाइसमान थांसै जाय गलामारि खेबसेन देव ज्राम आंनि दाय गैयाना बेयाव नोंनि सिदाय नायखौ नुवाखै आंखौ खलांनांगौबा नोंखौ खिन्थु जायाखैमोन फैसा दासो ओरैथ' दंबावो ना मेरला
फाग्ला नै जोंना इउटुबारा बैथिं मोनसे दंबावोमोन दा ना दिनै बिबार बागानाव फैयाखै हिन्जाव बागानाव फैदों बिबार बागानाव फैखायाखैलै आंबो हिन्जाव बागानावसो फैदों जों बिबार माने एखेखा नङा थांनांसिगौ दसे बै जोंसो बावनोसैब्रा बै स्टप मोनजासिगोन आइसक्रिम जानोसै खानो जादों आं लुकसान होबाय आखाइया गोसोमसो जाबाय स्क्रिनशटबो होलाखायो गोसोमसो जाबाय गोसोमसो जाबाय नांला लाफैदो जाबाय एबारसो फुरा बिहिर नै आइसक्रिम जानाय दोनगासिनो नङा आं ओरै बेरायग्राखौसो होनदों जाहोग्राबो गैया बेबो जानोसैबा बुजाया दौलायग्राबो गैया फैलाय जोफुनां दौलायग्राबो गैया दौलायग्राबो गैयाथ' आरो ओइथिं नागिरहैबा मोनोथ' दौजानो गोसोबा गथ'फ्रा नेटआव बेरायदोंमोनलाय जानाय लोंनायजोंनो दिन थांखायो गासिबो नै जानोसैलाय आइसक्रिम Mas sampai ayo busti ada berkumpul ini baik tinggal juga. Iya, soalnya jam berapa? बिबारा Tadi kita tar. जानो गोथावथारलै आंना माबा गुस्थि खामब्रबनाय दङ Kartu komen kamu Kuti jangan dikunjungi jadi nama aja nih berarti. बैयाव हाबना फैखांबाय आरोना ओमफ्राय साहा लोंहैसैलाय नै बिस्कुट लाबाय बै सासे मादैनावहाय रदा देखायनो गोनां नोंसिनो मादैखौ नै खुगाया गरम मोनफिनजोब्बाय रा बेखौ जानाया Sing jambak. Neng जानाय आं जानाय नों जानाय आं जानाय आइसक्रिम जानो ना मा होनो जों दानो साहा लोंनो होननाया फैबाय आरोना नैलाय नै मादैया जों साहा लोंफैनाया मादैया नै सफैबाय ना आथिं सुनायाबो जाबाय ब्लग भिडिअ Bray, acing kita nunggu nasi lagi nunggu. आच्छा थौ होमबालाय बिथानो जाबाय Kontinor. सिखादार बिथाङानो जाबाय बेनो होनथ'लालां केसियारा फैसा लाग्रा केसियार बे कन्ट्रेक्टर ओमफ्राय आंहा माबा मा होनांगौथाय ड्राइभार आं ड्राइभारसो ओमफ्राय जों साहा लोंनो फैदों आरोना सासे मानसिनाव मा सासे मानसि दङ मादै होनखायो नामा ओइ मा मबाइल नोंलाय ओरैनायलाय मानो फैयामोन लोंलायदो दे साहा लोंनोसो फैखादोंमोन ओमफ्राय साहा लाबोबाय आरोना Sekolah menggulai nama kurang ni. दे लोंदो दे बाहायमान Mesti. Biskut derajat. लोंनानै फैखांबाय आरोना फुरा फाग्ला बैयो रायदावनो बानायना होनोसै ने बैखौ गाइस नोंथांमोना सोरमाला ट्रेक्टरावहाय JCB नुफेरखो नै नाय देन्जारखा जोंनि क'क्राझाराव दं आरोना नै